जेरैखि जाया हाग्रामा महिलारिखौ देबोरगाव बियाबनिफ्राय बिदाय होनो थाखाय थियारि। खुलुमबाय, स्टुडिअ दं आं राकेश रामसे आरो बे समाव देबोरगाव बियाब जाय हाग्रामा महिलारि, बे हाग्रामा महिलारिनि बियाब आरो बे बियाबनिफ्राय हाग्रामा महिलारिखौ बिदाय होनायनि हाबाफारिखौ मावगासिनो दं होननानै बुंथिदों इउ पिपल राजखान्थि हान्जानि लाइमोन दैदेनगिरि बिथां अशोक गयारी बिथाङा। अशोक गयारी बिथांनिफ्राय गोनां आरो रोखा बाथ्रा बिथाङा बुंथिदों जे हाग्रामा महिलारि, बे हाग्रामा महिलारि बिथांखौ बिदाय होनो थाखाय बे समाव साखाफारा एबा थियारिया जागासिनो दं होननानै फोरमायथिदों बिथां अशोक गयारी बिथाङा। जेरैखि जाया हाग्रामा महिलारिखौ जे देग्लाय बिदाय होनांगौ बेखौ जोङो थिरांथा लादों आरो बिनि थाखाय जों खामानि मावबाय थादों। बे हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि बियाबनिफ्रायनो जानगारनांसिगोन नामा? बे मोनसे गिदिर सोंथि। मानोना बे समाव इउ पिपल राजखान्थि हान्जानिफ्राय मोनसे थियारि खालामदों एबा साखाफारा खालामदों जे बिथां हाग्रामा महिलारिखौ देबोरगाव बियाबनिफ्राय बिदाय होनो थाखाय हाबाफारि, बे हाबाफारिया सोलिबाय दं होननानै फोरमायथिदों लाइमोन दैदेनगिरि अशोक गयारी बिथाङा। थारैनो मख'नांगोन जे बे समाव सानफानि उनाव एफा जे इउ पिपल राजखान्थि फारसे हाबनाय एबा जइन जाफैनाय हाबाफारिया सोलिबाय थानायखौ नुनो मोन्दों। थिग बेबायदिनो गुबुन गुबुन जायगानिफ्राय बे समाव इउ पिपल राजखान्थि हान्जायाव हाबफैनाय बे हाबाफारि एबा गावनि न'आवनो अशोक गयारीया गोबां बिजेपि राजखान्थि हान्जानि जे आइजो दैदेनगिरि बिथांमोनखौ लाबोनानै जगदान जाहोयो एबा जइन जाहोयो आरो बे जइन जाहोनाय हाबाफारियावनो बिथां अशोक गयारी बिथाङा फोरमायथिदों जे देबोरगाव बियाब, बे देबोरगाव बियाब इउ पिपलनि खालामनो थाखाय जे नाजानाय, बे नाजानाया सोलिबाय दं आरो फैबाय थानाय समाव हाग्रामा महिलारि बिथांखौ देबोरगाव बियाबनिफ्राय बिदाय होनो थाखाय जोङो सेस्था खालामबाय थादों एबा बे समाव हाबाफारिया सोलिबाय दं होननानै फोरमायथिदों बिथां अशोक गयारी बिथाङा। बिथां अशोक गयारी बिथाङा फोरमायथिदों जे बे समाव हाग्रामा महिलारि, बे हाग्रामा महिलारि बिथां, बे हाग्रामा महिलारिखौ देबोरगाव बियाबनिफ्राय बिदाय होनायनि गासैबो हाबाफारिया बे समाव सोलिबाय दङ। बे समाव इउ पिपल राजखान्थि हान्जानिफ्राय बा इउ पिपल राजखान्थि हान्जाया बे समाव गुबुन गुबुन दैदेनगिरिफोर, बे दैदेनगिरि बिथांमोनखौ जगदान खालामनाय एबा दोलोआव सोनानै लानाय हाबाफारिया सोलिबाय दं आरो सोलिबाय थागोन, कन्टिनिउवास बे सोलिबाय थागोन होननानै बाथ्रा बुंथिदों। आरो बेनि अनगायैबो बे समाव बिथाङा बुंथिदों जे देबोरगाव बियाबाव जाय दैदेनगिरिफोरखौ एबा रायजो राजाफोरखौ बे समाव इउ पिपलनि गावनि आंगो खालामना लानो थाखाय हाबाफारिया जोबनो गैयै बे समाव सोलिबाय दं होननानै बुंथिदों बिथां लाइमोन दैदेनगिरि अशोक गयारी बिथाङा। आरो बिथाङा फोरमायथिदों जे फैबाय थानाय समाव जे देबोरगाव बियाबनिफ्राय गोबां रोजा रोजा सुबुंफोरा बे समाव आरोबाव हाबफैबावगोनखौ फोरमायथिदों एबा इसारा होदों बिथां अशोक गयारी बिथाङा। दानिया फैदो बिथां अशोक गयारीया आरोबाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव होनि। दिनै बिसोरो बासपारानि बिथांमोना बिजेपि दलोआव दङमोन, थिथागुरि भटगावनि, आरो बिथांमोना दाख्लैबो पसिसन जइन जादों आरो दिनै 10 जन आरो फैबावगोन गोबां मानसिफ्रा। जिहेतु दिनै फ्राय बिथांमोननि महिला कमिटिनि एसे नेताया दिनै जइनिं जादों। जिहेतु बिथांमोननि ओनसोलाव गोबां महिलाफोरा गोग्लैसोनानै थादोंमोन आरो जेब्ला बिथांमोननि खाथियाव जेब्ला आं थांदोंमोन मोनसे समाव बिथांमोना आंखौ मोजां रेसपन्स होदों आरो बेबायदिनो आंखौ बाथ्रा होनाय बायदि बिथांमोना दिनै फैनानै आंनि न'आवनो इउ पिपल दोलोआव बिथांमोना इउ पिपलनि आदर्श नितिखौ मोजां मोननानै प्रमद बर' सारखौ पुनर 2025आव सरकार लाबोफिननो थाखाय आरो देबोरगावनिफ्राय हाग्रामा महिलारि सारखौ उद्धार खालामनो थाखाय बिथांमोना दिनै ग्लोब ग्लोब जइन जाफैदों आरो बेनो मोनसे प्रमान जादों। आरो थिथागुरिनिफ्राय लानानै क'क्राझार सोहोरसिम बेवहायनो बांसिन बिपि दोलोआ देरहानायाव जाफुंसारबाय थादों। नैबे बेलायाव नैबे समाव नोंथांमोननि थासारिया माबायदि? देग्लाय थांनाय समफ्राव थिथागुरिनिफ्राय लानानै जिहेतु टाउनावनो जों जेनोमोन, खिन्थु देग्लाय आसरित सोमोनांथाव जागोन जे बै बिथांमोनानो, बै व्यक्तिफोरानो दिनै हाग्रामा महिलारिखौ फेजेननो थांगासिनो दङ। मानोना बे आं बुंनाय बाथ्रा नङा, गासिबो रायजो राजाफ्रा बुजिदों। मोनसे समाव बिथांमोना खोमसि फोथाराव दंमोन, बिथांमोना दा स्राङाव फैबाय आरो बिथांमोना दिनै प्रमद बर'नि निति आदर्श, प्रमद बर'नि जि सरकार सालायनाय बेखौ मोजां मोननानै बिथांमोना बयबो फैदों आरो बिथांमोना जों लिङाखै, बिथांमोना आपुन गावसोरनो फैदों, गोसो जानानै फैनाय। आरो बेबायदि व्यक्तिफोरा आं सिगाङावनो बुंबाय थादों
जे जोङो माला गानहोबाल' जानाय नङा बिथांमोननि गोसोखौ जों बोनो हानांगोन आरो बिथांमोननि गोसोआ जोंखौ एक्सेप्ट खालामनो हानाय जानांगोन थिग बेबायदिनो बिथांमोन गासैबो आइजोफ्रा बिमा माहारिफ्रा दिनै जोंखौ मोजां मोननानै ए पिपोलनि नितिखौ मोजां मोननानै बिथांमोना गावसोरनि गोसोनिफ्रायनो बिथांमोना दिनै आंजों फैनानै जइन जाफैदों आरो बिथांमोना जेब्लायबो बुङो जे जों प्रमद बर'खौ मजबुत खालायगोन आरो नैबे देबोरगाव समस्तिनिफ्राय जेरैखि जाया सासे केन्डिडेट देरहासार होनानै प्रमद बर'नि आखाइखौ गोख्रों खालायगोन होननानै बिथांमोना जोंखौ खोथा होदों गोबां दंबावो सानैसिनाव गोबां माने आङो जइनखौ लाथ'वाखैमोन नोंथांमोना दाख्लै आंखौ सोंदोंमोन मानो नोंथाङा बेबायदि खामानिल' मावदों जइनाथ' हिसाब सारा दङ मानोना जइना आं होनो हाग्रामा महिलारिआ जेनगोन होननाय आं खार'ना बेनो मानोना 2-3 हाजार मानसिफ्रा आंजों कन्टेक्टआव दङ बिथांमोना लाइन जइन जागोन आरो नोंथांमोना सानैसिनाव नुगोन माने नोंथांमोना आसरितसो मोनगोन आरो आं दा जइनिं खालायनाय हाबाफारिखौ दाख्लैनिफ्राय जागायबाय दिनै खेबनै जाबाय आरो बिथांमोना कन्टिनिउवास आंजों जइन खालामबाय थागोन जइनिं खालायगोन समाजनि खामानियाबो जालांबाय थागोन आंनि मोनफ्रोमबो फिल्ड भिजिट खालायनायाबो जाबाय थागोन रायजो राजानि सहाय खालायनायाबो जाबाय थागोन आरो कन्टिनिउवास बेबायदि इलेक्सन जोबजासिम लांनानै जेरैखि जाया हाग्रामा महिलारिखौ जे देग्लाय बिदाय होनांगौ बेखौ जोङो मा होनो थिरांथा लादों आरो बिनि थाखाय जों खामानि मावबाय थादों आरो फैगोन समाव प्रमद बर'आ नैबे देबोरगाव समस्तिनिफ्राय सासे बिजाथिखौ देरहासार होनो हागोन आरो जोंनिफ्राय जे देरहाहोगोन बेखौ रायजो राजायाबो बयबो सिन्था खालायदों आरो देरहाहोनानै जोंबो बिनिफ्राय सासे मा होनदों प्रमद बर' सारजों जाहाथे सरकार दानायाव हेफाजाब खालामहैनो हायो बिनि थाखाय जों खामानि मावबाय थादों